हेल' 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 दा फैया माथो रावबो थाङा ना माखो ट्राइ एगेन इउ आर लाइभ टावार प्रब्लेम नामा लाइभ होदोंमोन आं लोगोफोर फैयोना फैया जाखो लोगोफ्रा नायनोसै आरो हेल' लोगोफोर कमेन्ट हट कमेन्ट जोंनाल' थांबाय सोरबा नै नायदोंमोन आरोना खामसाव हेल' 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 रावबो फैया नामा जोंनि गामिया नै बेनो आरोना जोंनि गामि ओरै फोथारा आरोना बे बल जोग्रा बरिया आरोना फोथारा आंना केमेरा बारा मोजां नङा ओइ ओंखाम थफ्ला लाबाय नै लोगोफोर सिखा लाबाय ओमफ्राय सिखा खुखै दं आरोना सिङाव ओंखाम ओंख्रि लाबाय आरो नै बिस्राबो मालाय मा मावहैनो नागिरदोंथाय दे कमेन्ट खालामलाय सोर नायदोंमोन कमेन्ट खालामलाय कमेन्ट खालाम दे कमेन्ट सोर नायदोंमोन सासेल' दङ माथोलाय बाव कमेन्ट खालामदो रावनावबो थायाखै नामा नटिफिकेसना रायज्लायनोमोनलै दिद' आंहा आथिं हाया बाननो लिंहरदोंमोन रिना बसुमतारी नानि हेल' ब्रादार गुड मर्निं बिउटि अके नानिया आंनिखौ एक्सेप्ट खालामाखै दाबो आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय थेंकिउ दे नानि दे ओमफ्राय आं दा नै खामानि मावनो हो खामानि मावहैनो नागिरलायबाय आरोना औ खामानियाव थांबाय मा खरादाथ' मनाव दंखाजोबो बरन खायाखै खामानियाव थांनो नागिरबाय आरोना ओंखाम थफ्ला लाबाय आरो नै ओंखाम थफ्ला लाबाय आरोना जोंना जालायबाय नै जोंना केप्टेना बेनो बसआ नै बेबो लाबाय आरोना ओमफ्राय ओरै नै जों साथाम आरोना नानिया आंनिखौ एक्सेप्ट खालामाखै दाबो मोगथां बड'सा मा खामानियासो अ फंबाय बिदिनो हाग्रा एवलाबायनाय आरोना बेरा दुमलाबायनाय खुन्थिया खाफ्रालाबायनाय आरोना ओमफ्राय आरो माहाजोना मा मा थिनो बेखौ मावजोबनांगौ आरोना एखमबा लाफा माइसाबो दांलाबायो फाग्लासो जोंना मा सौग्राखौनो मावजोबो आरोना जेनेरेल खुनु फिक्स गैया आरोना मोनसे खामानिनि थं गैया आरोना खामानिया एकदम मा मा थिनो हा खोनाय बायदिसिना निजोम अफिसियेल निजोम अफिसियेल आसोल मा होनदों निजोम अफिसियेल गुड मर्निं आसोल अके फंबाय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय दायो आङो खामानियाव थांगासिनो दं आरोना नै ओंखाम थफ्ला लानानै नायनो हागोन नै ओंखाम थफ्ला लानानै जों दा थांगासिनो आरोना अके दे आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बेखौ बरायबाय दिनैनि मर्निं आरोना निजोम अफिसियेल रिना बसुमतारी मर्निंनि माजों ब्रेकफास्ट खालामखो आदा मा ओंख्रि लाखो आदा अ ओंख्रिया दा ओंख्रिया माबा मोनानि खुमब्रा खांख्राइजों जाबाय आरोना ब्रेकफास्टआ ओमफ्राय दायो संना लाबोदों फोरला ना गोरान आरोना ना गोरान गुन्द्रा जाम्फै थेनायनि मालायफोरनि खनना लालाबायना फैदो आरोना मालायनाव बिबालाबायनानै गामियारिनि जाम्फै थेबायना ओमफ्राय बेनि सोरबा सोरबा ना मोनसो गारदोंना ओमफ्राय बेनि ना गोरानखौनो बिना लाना फैनानै संफैबाय आरोना मैया बाबा लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बाथोन लाबोबाय आरो लाबोबाय आरो ओमफ्राय मोगथां बड'सा दरमायालाय बेसेबां आसोल बारा नङा 400ल' नोंसिनिथिं बेसेबां मोनो नोंसिनिथिं बुरजा बुरजा मोनोदां जोंनाव 400ल' आरोना 400 थाखा ओमफ्राय मोनसे 450 दंमोन आरोना आं थाङाखिसै बे 450आव माने आं गोबाव जाबायमोन आरोना मास मोननैया फुरा जाबाय आरो मास मोननै फुरा जाबाय सेप्तेम्बर मासनिफ्रायनो मावाखै आं ओमफ्राय दायो नै रिसार्ज सोनो फैसा नांगौ नालाय दा खारनांलायबाय आरोना
official. Wow, very nice tasty curry brother. Okay. Goथाव मोनदोंना? फोरला ना गोरान खांख्राइ बाथोनखौ मोजां मोनदों आरोना। दे नायलांबाय था आरोना आं खामानि मोनहैजासिम जेब्ला आं खामानि जागायो अब्ला आं दोननाय जागोन आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना रिना बसुमतारी वाव भेरि टेस्टि कारि ब्रादार अके रिना आंना दिनै बिलेन्स जोबसिगोन आरोना ओमफ्राय नै दा लडिं जागासिनो खयथायाव जोबगोनथाय मिथिया आरोना दिनै जोबो ओंखायनो नेरा बिराद स्ल' जादों दिनै करन ब्लग्सआ बरायबाय दे करन ब्लग्स आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव लाइभआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ दे गुड मर्निं आदा अननानै आंनिखौबो नायदो प्लिज अके आंना नेट पेक जोब्बाय दे माबा दिनै जोबसिगोन आं नेक्स्टआव रिसार्ज जोबा नायनाय जासिगोन दे दायो नै लाइभखौनो सालायनो नागिरला आरोना आं नायगोन करन ब्लग्स आं स्क्रिनशट खालामखाबाय आरोना करन ब्लग्स आं स्क्रिनशट खालामखाबाय करन ब्लग्सनिखौबो आं उनाव नायसिगोन आरोना जांगिला नार्जारि गुड मर्निं वेलकाम आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय मोगथां बड'सा जोंनिया 250 300 नोंसिनिथिं बिदि आरोना जोंनिथिं 400 आरोना 400आनो हाइस्ट खम आरोना ओमफ्राय बेनिफ्राय बारा जोबसै 450 500 600 700 गाहाम जाग्रा दं आरोना रिना बसुमतारी मा खबरा दा खबरा बेनो नानि हाजिरा मावहैनो नागिरदों आरोना ओंखाम थफ्ला लाबाय नै नुवाखै नामा नों ओंखाम थफ्ला लादों आरोना खबरा बिदिनो नोंबाजै गैया आरोना हारसिं ओमफ्राय नों माथो एक्टिभ खालामाखै आं हरदोंमोन ना नोंनियाव रिकुवेस्ट हरदोंमोन आं नानि नायदोंब्ला खिथाहरलाय मानो नायाखै नों नायाखैमोन नामा नोङो रावबो गैला लाइभआव खम हरला रावबो हेल' रावबो फैला लाइभआव रावबो फैला हेल' ना आंनासो नेट दंना गैया जाखोरा नेटआथ' दङथ' रावबो गैला हेल' रावबो गैला नामा खारजोब्बाय सासे दंमोन ओमफ्राय सोर नायखुमादोंथाय मिथिया नै जों दा बरिया साइकेल सालायगासिनो आरोना हालानो जोंनिफ्राय खमैबो 3 किल'मिटार 3.5 किल'मिटार जायो आरोना गोजाना 3.5 किल'मिटार जायो जोंनि न'निफ्राय दा बिसिम थांनानै जों खामानि मावहैसै आरोना कल्ट ओइ आवगाय हेल' रुवा लादों नै कमेन्ट खालामदो रावबो खालामला कमेन्ट 250 300ल' नै सोरनावबा सानजाथिं उदालगुरि ना माथाय 250 300 250 300 ये 250 300 ब्रा 250 300 बोरै जानो जायखिया एखमबा 250 एखमबा 300 250 300 औ ब्रा ओंखायनोथ' एक्सेप्ट खालामदांमोन आदा एक्सेप्ट जायाखै नामा दा
ओहो ओमफ्राय गैयाथ' एक्सेप्ट जायाखै माबादिमोन आंनि प्रफाइल पिकचारा नों नायदों जालायाखैलै आं एक्सेप्ट खालामाखैमोनथ' माथो एक्सेप्ट जायाखै आं दा नायफिनगोन दे आं दस्रा एकाउन्टजों जेनेबा सार्च खालामनानै माबा हरफिनगोन एक्सेप्ट खालामनानै रिप्लाय हरना दोन गामिनि बाजार नुफैबाय आरोना गामि खाथिनि बाजार नुफैबाय अमा बेदरावनो अमा बेदर फानदो आरोना ओरै दखान दं आरोना ओरैजाय वाव रावबो गैया माथो थ' बैयाव सिमुरगाव दे होमबा दोनथ'नोसै दे आं दोनथ'बाय रावबो नायाखिसै दोनथ'बाय आं दा सानाय सिनायखादों आंखौ दाहाय नायगोन र' आङो दा औ आदा सिनायखादों नोंखौ दाहाय नायगोन र' आङो दा दे दाहाय नायदो आरोना दाहाय नायदो दे सिनायखादों ना होमब्ला ना रिप्लाय खालामना हरना दोन दे खोनाबाय रिप्लाय हरना दोन बे सानैया गय जादोंमोन आरोना दखानाव वाव दोनथ'बाय दे दोनथ'बाय रावबो नायग्रा गैला माथो दोनथ'बाय दे आङो दोनथ'बाय दोनथ'बाय दे नानि दे गैला